Alright guys, जों बयबो MP जयन्त बसुमतारीखौ सिनायखागौ। बिथाङा 10 प्रजेक्ट जि प्रजेक्ट्स मावनो थाखाय आखायाव लादों। गासिबो प्रजेक्टआ गामियारि रुरेल एरियायाव मावगोन। 10 projects 54 lakhsनि प्रजेक्ट बेयो। टोटल प्रजेक्टनि भेलुआ जादों 54 lakhs। बिथांनि आखायाव दङ 4.24 crore। बिथांमोना MPLAD होननाय मोनसे स्किम दङ। मेम्बार अफ पार्लियामेन्ट लकेल एरिया डेभेलपमेन्ट स्किम। बेनि गेजेरजोंनो बे रांखौ बोसोरफ्रोमबो मोनो। बोसोराव 5 crore मोनो। लास्ट इयाराव मोनदों माने बे बोसोराव मोनदों 4.24 crore। बे फैसाजोंनो बिथाङा बे प्रजेक्टफोरखौ मावगोन। प्रजेक्टआ साबमिशन जाबाय। सेन्ट्रेल गभर्नमेन्टनो साबमिट खालामबाय। दा एप्रुभाल जाथ'वाखै, सेंसन जाथ'वाखै, जागोन। मानोना गामिनि प्रजेक्टसो बिसोर रोड बानायनाय, बांसिनानो रोड कालभार्ट बेबायदि बानायनायसो। ओंखायनो प्रजेक्टआ सेंसन जाखाथारो। नोंथाङा जुदि कन्ट्रेक्टरनि खामानि मावोबा लकेल अथरिटि डिस्ट्रिक्ट अफिसफ्राव थांनानै सुलु लाबाय था। खामानि मोननायनि खाबु दं। बेखौनो आं फोरमायनो सानदों। बेनि अनगायैबो मानगोनां एमपिखौ लोगो हमनानै गोबां रिक्वेस्ट खालामनो हायो। आं बिथां एमपिनि कन्टेक्ट नाम्बारखौ स्क्रिनाव होगोन। इमेल एड्रेसखौबो स्क्रिनाव होगोन। बेयावनो नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन बिथांखौ। गामियाव लामा मोजां नङाबा, गामियाव कालभार्टफोर गैयाबा, स्कुलफ्रा गाज्रि जादोंबा रिपेयार खालामनायनि रिक्वेस्ट खालामनो हागोन। स्कुलाव जुदि बाउन्डारि वालफोर गैयाबाबो बेखौ रिक्वेस्ट खालामनो हागोन। बिथाङा बाउन्डारि वालफोरखौबो बानायनानै होनो हायो। बेनि अनगायैबो कमिउनिटि हल, जेरावनाखि जोंहा गामियाव हाबा खालामनायनि माबा मोनसे हल थायाना, बेफोरनि थाखायबो बिथांखौ रिक्वेस्ट खालाम, बिथाङा बानायनानै होनो हागोन। भिलेज मार्केट, गामिनि मार्केट, जोंनि बर' आइजोफोरा लामायाव ज'यैसो मैगं मैला फानोना, जोंहा हाथाय गैयाना गामियाव, ओंखायनो बिथांखौ रिक्वेस्ट खालामनानै भिलेज मार्केट, फिसा भिलेज मार्केटबो बानायहोनो हागोन। बिथांखौ रिक्वेस्ट खालाम। बेयो जोंनि थाखाय बिराद इम्परटेन्ट। आरोबाव गामियाव जुदि लाइब्रेरि बानायनो गोसो दङबा बेखौबो रिक्वेस्ट खालाम। गामियाव बिथाङा लाइब्रेरिफोरबो बानायनानै लोंनो हायो। बे गासिबो बिथांनि स्कपआव दङ, बिथाङा मावनो हायो। दालाजि कन्टेक्ट खालाम, गामियाव लेंहर। आखायाव लानाय 10 प्रजेक्ट्सनि डिटेल्सखौ आं स्क्रिनाव होगोन। नोंथांमोनहा नायलांबाय थादो। That's all guys for today. दिनैनि सावरायनाया बावनो जोब्बाय। अन्नानै कमेन्ट लिरनानै हर। Please don't forget to write comments. Take care. Bye.